फायनाय बोसोरांनि 5 तारिख 6 तारिखआव दिल्ली अभियान दिल्ली बर अभियान ताम बागै हिंखाके जोंनि थिनांनि बागै जोंनि ग्रेटार टेक्न'लजिनि बागै जों दिल्ली मन्टराव जों 2 दिन साननैबाबो जों मा जागाबो प्रटेस्ट खालायनाय आन्दोलन खालायनाय आबोनि बागै दिनै 2 डिसेम्बर 3टा तामानि जरावो मालखन कलक एबा के ट्रेन बाय जों थांनानै जतनो बेफा हास्ते गोनाङै जत दिफ्रा सालुखौ दिनै थिनांनो जों बाहायके थाङै नारनाय मनि बागैनो जों सेक्रिफाइस खालायलायो दिनै जारा थांनाय अर दिथ मा फाटाफोरखौ साखालाय दङ जे दिफ्रा सारो बरकियाबो बा सामुनि जरा माइ रग्र सामानि जरा र बाक्सानि बिहि कुसा जरायो स्कुल जरायनो स्कुल करना हायफोनो आबरो किबिवै दिनै बर दिफ्रा साथिनि थिनांनो जों थाङै नारलायनो दिनै सेक्रिफाइस खालाय फैमानि बरना खाबाय दङ এবং आं बरनि बागै कायखौ सुरु बर पाकिस्ताननो आजरा सबाय दङ Terus agar terus sebenarnya tren karena na ambasador orang di bawah. Ibrahim, mau aku tolak stasiun kaisa ambasad tolak ini ke ambasado cannot mengikuti hingga bejar. Asal itu stop. Jatuh NBC lo iya mereka mana Baksa jara daikto rijaka cungcini coordination committee tunggu. Oh jaga baksa MDC jara songjana poro train by thangnai. Bar baksa kita sikang matang tungai karo arrangement kaina namun aboni bagi.